Mungsa saya klaima kerititui Khorang Tipra TSR official shle tham kogi bathar jaka subedar Mark Hasin Jomatia by Naib Subedar Kiran Kumar Jomatia. December tane thane bure shalmaribo rifleman Sukanta Das obahai shilang machincha samu tangkha. Bathar janglai Khorang Tipra sano justice nene samung tilai tei bathanai Sukanta Dasno Phasi Rwnai samung tilai kaise kotor homjang lahar himboto khlaijaka Tipra Motha bakhak Udaipur killa Bagma amsayo. Aram Manjaka Central Committee ni Adong Justice Jomatia, District Committee ni Vice President Olok Kumar Jomatia, Block Committee ni Vice President Shuklamani Jomatia, Block Committee ni Secretary Krishna Sadan Jomatia te Block Committee YTF ni Vice President Subhas Podo Jomatia akosong. Pila joto haste ni lukurok haste ni Tipra sarokno teisi ni kongthai bararokno joto no pila ani pipeline hamjakma teisu ba ya fare sing thangnai ni 4 tarigo sini Assistant Commandant Takhuk Maghasing Jomatia tei Subedar sini Kiran Kumar Jomatia nije buthar jagmani guli kogoi bono guli kogoi butharnai wansa sini borok dofano hamjagya sini Tiprasano hamjagya wansarok Bangladesh ni phai o wansarok oro dominate khai tonai rok Sukanta Dasno जों जेकफान फांसी ऑर्डर खाइना नांनाय जेकफान फांसी रना नांनाय जिनि कुंथाय बाराव मथाय खेने बुथार जागै तंगो थांनायनि बसरो जों गोबांमान नगो जिनि ताखुक दुर्गा चंद्र रांखल जिनि एसआई सब इंस्पेक्टर बनियागुलो विश्वजित देवबर्मा फायर सर्विस बनियागुलो दिनै हाय जों नुगलाय फिखा किरण कुमार जमातिया तै माखासिं जमातियानो बुथारै जिनि कुंथाय बाराव मथाय खेने जागा जागाव बुथार जाग तंगो साल कथां टकथार जागै तंगो गाड़ी बाई सुख्रु जागै तंगो बोरैबो जागा जागा रफ्ले जागै बुथार जागै तंगो थांनायनि ताल 19 तारिख आलोनि सकि जमातिया बनो बहायनि हाय रेप खाइनाय रगनो बरंनो जों जस्टिस नायो बिचार नायो हायनि बाङै जों बरंनो फांसी खाया बरंनो एनकाउंटर खाया अंके चिनि सबातै कटर खाइ ओंखारनाय हायनि बाङै जत्तो चिनि कुंथाय बारा जत्तो चिनि हास्तेनि लुकुरकति प्रासारनो फाइदि जों थानसा खायै सबा खाइलायानो थानसाङै बासालायानो आमरा बांगाली फाटानि फाइनाय रग बाइसों चैलेंज रलायानो जों ताबक आसक टंलाया अरबिसिं जों जत्तो बुबाग्रानि नाहरमंबाय बुबाग्रानि थानसा बाइसों जत्तोनो थानसाखौ ताबक थानसांनानि साटियाव गै तंगो अर जागाव केबो सिनि थानसानि उंबानि व केबो केबें मुंता फाइदि सिनि कुंथाय बारारनो अमनो सानानि कक कसारनानि मुसुगो ताबक बीजेपी खाइ तंनाय रग जनजाति मोर्चा हि तंनाय रग पुसो तंनाय रग नरगबो फाइदि सिनि थानसानि लगे फाइबायदि ताबक बुनि रग बीजेपी खाइ थानसानि मारिनो हामजायाख बीजेपी खारै जनजाति मोर्चा हनै पुसो तंगै पडनावै तंनाय रग नरक थानसानि लगे फाइबायदि निरगबो रेली अंखादि नरगबो सभा अंखादि नरगबो बिचार जस्टिस नायदि हायनि बाङै जों जिनि जत्तो तिप्रा सारंनो जत्तोनो जों ककसारनानि मुसुगो थानसानि मारिबाय जों बुबाग्रानि तै फांबाय जों जत्तोनो जिनि ओ किरण कुमार जमातिया तै माघासिं जमातियानो जेखबानो बुथारनायनो सुकान्त दासनो फांसी खायांखे जिनि ओ चबा थाग्या थाबा थागफ्लाया दैबो सबा कतर खेंनाय हानि बाङै अ कक नां कसारनानि मुसुगु जिनि तिप्रा सारकनो फाइदि थानसानि लगे फाइदि थानसाके खरां तिसालायानो थानसाके चबा खाइलायानो जों तिनि निनि अर क्लायानो निनि सागो क्लायानो आनि सागो क्लायानो जागा जागा तै बमताहाय कतर खे घटनांगन हानि बाङै फाइदि जों थानसानि यागनि जों थानसा खाइलिंलायानो हानि बाङै तै जत्तोनो थानसानि मारिबाय जों थानसांगानि साटियाव बायदि आसे ककसार होननानै कौनो मुथा दिनै जयिं बिसिबाय आसा खादमा बिसि तामाने जों दिनै प्रतिति बिसियाव जों खाथमा मिसिल दै बनि दिनै जे जनजाति रावनि और त्रिपुरा हास्तेनि बर' रावनि जी बिचार मैया आबनो तै चिनि 30 किल्ला बागमा विधानसभा व्यक्ति प्रतिति विषयावनो जों खादमा रेलि खालायदोंमोन दिनै हाबन हाय दिनै जयिं बिसिनो तै कायसा थांनाय 19 तारिख चिनि अलना सकि जमातिया निरसंसभावे जे अत्याचार खाइजामोन
abno toibo tini jeng reli khaini kok tomani are bisingo chini program ni bising tiwino haina hai thani 4 tarik chini takhu kunoi tia sarongno nesong sobabe jengno soliarok chini kungthaino soliarok abarok chini tia sar kunoi no kogbe tharmani abno tiwi chingtini kisa kabangma kotor maro mu chingtini join bishe dei kasa khadma panda khnai jakha are bisingo tini chini orok pule sigang angsaran musugu join bisine ngoi joto phaine ani takhuk bukhuk sungno samjorani khapangni hamjama chobani chebai borok tini samil khabimane bagoi pule sigang borok ang khapangni hamjama yakharu te khulomang yakharu जों दिनै अमाहाय खालायै सालबोसोक जों दिनै सयज खालायनाय आसोक सयज खायमालिया जों दिनै नांखांखे सुदु त्रिपुरा राज्यनि बिचार छिमिया गोटा भारतबर्षया सारा पृथ्वीनि बरकनो अब बिचारनो नायनो नोंथों एमन रनानै नोंथों जों आबनि बाङै सारा त्रिपुरा राज्यया समस्त भारतबर्षया सारा पृथ्वीनि बरकनो दिनै जेबाबे त्रिपुरा हास्तेव दिनै खुंथाय बारकनो एमन भाबे जेबाबे अत्याचार खाइबे गुलि खाइजागो रंफ्रे जागो तकजागो जेल चजागो हाइफोनो जों बनि बाङै कोनो बिचार मानियानि बागै जों ताबुक सारा त्रिपुरा राज्यआव दिनै त्रिपुरा मथा दिनै बबाग्रानि ना हरबंबाय जों ताबुक सभा खालाय दङ आबनि बागै जारा दिनै जनजाति मोर्चे खाइदना आनि ताखुक बुखुक खाजानि ताखुक बुखुक सनो आनि काइसा कबं जा नरबो हाइन आंहाय खुंथाय बारा नरबो आंहाय हास्तेनि बसा नरबो दिनै जनजाति मोर्चानो याकारै दिनै थुसानि लामाव थुसानि मारायाव फायै दिनै दफानि जे बररक अत्याचार अबिचार खाइजाक दंमोनि जे गुलि खै बोसाजाक दंमोनि जे रंफ्रेजाक दंमोनि आबनि बिचार नायनायनि बांगै नरबो हायनो दिनै थुसानि मारायाव फाइबे जादि उ ससियेल मिडियानि थिके आं नायनानै थानि काइसा कबं नारक जावो नरबो हायनो दिनै आनि नेनि हयावै राजनीति जेफोनो खाइमोन गणतन्त्र जेफोनो खाइमोन दफानि नेनि दफा तरक तरक कगजते बोसाते रंफ्रेजाते नेनि दफा पाइनां फाइट दंखा आबनि बांगै जों दिनै नों सरकार दंथुं जेफां दंथुं हाइफोनो अ चिनि ताबक जबा खाइमानि जे जों बिचार नाय दंमोनि आबनो नरबो हायनो चिनि त्रिपुरा मथा आ थेगे आं कबं नारक जाव नरबो तिनि अ बिचार नाय थालेव जे चिनि बर न कब थानाय जे चिनि बुखुक दंनो रंफ्रेने रंनो बरंनो दायति खलायै बरंनो फासि नने बागै जबा खाइथेनेव नरबो आगक फाइबे जादे नै आं त्रिपुरा मथा थेगे निरान थारि काइसा कबं ब्लाइ नारक जाव आसने कक आं जतन खुलुमै भाई दिनै अरा फाइमान जाफैनाय मेडिया ना फैला आंनि ब्लक कमिटिनि एस सेक्रेटारिनि हामबाय मायाफोर तैबो दिनै 8 तारिख डिसेम्बर 2021 दिनैनि सिनि ब्लाइ के खावो दुख मकलनि मुक्ति जाया हमहाय खाइबिनो जों दिनै हमसां रेली बा केन्डेल रेली मा खालायो एकतायनि कारण थांनाय 7 तारिख डिसेम्बर सिनि टीएसआरनि एसिस्टेंट कमान्डेन्ट बरम गोनां मार हासिम जमातिया ते सुबेदार बरम गोनां किरण कुमार जमातिया न बेलाई खे अम काइसा एक नि खाइबै ब एकदम जाया खाइबै ब काइसा सिनियर अफिसार न खाइबै काइसा कन्स्टेबल डिउटी दंको तैब सुति माया हनै कक माने ब त बेलाई खे जाया हानि बांगै जों जास्टिक नायबो तानि हमाले अमा हाइखे काइसा कानून न काइसा खिबिबै ते काइसा कानून खे अमाहाय बे आइनि बाबे ब दिनै कगमानि बागै बेलाइखे ब एक ब ब्लाइके दर कथुर सास्टिं मानि नांगौ हानिबांनि जों चिनि त्रिपुरा मथानि तरफ थेके जों नायमानि एकटाइ कारण बन सुकान्त दासन मारहासिन जमातिया बाय किरण कुमार जमातिया न गुलि खाइ बुथार मानि बने एक नि भारतनि संविधान एक नि मुताबिक बन फासि वादार दन्द मारनाय हाइ जों सभा खाइलायबो हानिबांबो आं हास्टेनि लुकुरावनो मा कयबो थांनाय 19 तारिखआव राजमेला नाय फाइलायफोराव बेहायनो चिनि बुखौ अलनि सखि जमातिया न रेप खाइजागै बरं बिसिङा रेप खाइयै अमायखे खाइयै कले मेथाइ खाइयै ब जिब्र खा खाइयै ईश्वरनि दान बायबो यक फाइजाबो हानमं बनबो जों फासि वादार मारनाय जेमन भारतनि जे एक नि मुताबिक बनबो साजा मारनाय फासि साजा मारनाय हाके अमायखे चिनि त्रिपुरा हास्टेव दिनेर पर दिन से तमा चला तमा बोरै के बा कक जाखा के बा टक्टर जाखा के बा गारि बाय थुथाय जाखा अमायखे थैमाने तै चलांलिया
दिनै दिनै आंनि खोना बने अमाहाय सिसिनि गंथाय बारनि तंसिबो हानबा आं जत्त लुकुरावनो दिनै मेडियानि तरफ থেকে खुनुमै कबगै साजावो जों ताबकबो पार्टिनो तरजालायबो आं बिजेपि आं सिपिएम आं कंग्रेस होनै आं तृणमूल पोताक विभिन्न आঞ্চলিक पार्टी रखायबो दङो जों थानसांमै बाङैनो जों जास्टिक काहाके माया आं दङो हानबाबो आं जे ताबक जे सिनि गभर्नमेन्टआव दंनाय र जे स्टेट गभर्नमेन्टआव दंनाय रनो बांमा कइबो निनि भारतनि जे संविधान एक्ट नि मुताबिक जे बरक कगुई गुली खायबो थानायनो निरक हाजारावै फासिनि वादारावै बना फासि माखायनाय कारण नेक्स्ट जेनारेशन रो अमनो जों फासि रया खायबै लायरै रहला आंके नेक्स्ट टाइम यो बसबानि कपालो क्लायनाय बनो जों सचेतन मा तंलायनाय हानि बाङैनो अमनो जों फासि रवै साजा मारनाय आजके से बुसकांगो नेक्स्ट जेनारेशन रो अमा हायते गोबांमा बरक रो अमा हायके सामुं सित्रा तांराय यांनाय जात हानि बाङै आं जारा स्टेट नि गभर्नमेंट तंनाय रनो बुकयबो मेडियानि तरफ থেকে हानि बाङै जों थानसा खायबै जे जास्टिक माया साक जिनि बुबाग्रानि नेतृत्वे जिनि तिप्रा मथानि नेतृत्वे जों जबा थागिया खायनाय बनो जास्टिक माया आंके जों तै कत कत आंदोलन खायनाय नां आंके जों सारा त्रिपुरा बन खायनाय तो बुफा जास्टिक नाना जे जास्टिक माया साक जों जबा न थागला या खायबिनो जों जबा खाय तंनाय हानमा हास्टेनि लुकुरंनो फायदि बुबाग्रानि साथि तलाबो बो कायसे सिसिनि नेक्स्ट जेनारेशन बा चिनि 19 दफा त्रिपुरी दफानि बांगै कायसा ऑक्सीजन हायिं तंसिबो ओ बुबाग्रानि नेतृत्वे सिसों ऑक्सीजन मावै ग्रेटर त्रिपुरा लैन बो मासिनाय चिनि बरक दफानिबो मुक्ति मासिनाय ओ मुक्ति माथानिबो जत्तनो नेशनल पार्टी आঞ্চলিক पार्टी खायाबो ओ थानसा ओ फायबै जत्तनो आन्दोलन खायथानिबो जास्टिक साथानि रगो जबाबो थानसा के फायबै जादि तै फायबै जानाय हिनि रग बरनि थानो आं आसामो तै कबो मुंनारगैनो दिनै आनि किसाखौ समान अरपारिका जत्तनो हामबाय खुलुमबाय।